Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दायो जोङो सुलारि मेलायाव थांनो ओंखारदों आरोना, खाथियावनो आरो बारा गोजान नङा। ओमफ्राय फिसालाफोरबो देलायखांजोब्बाय नै। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो अननानै। ओमफ्राय जुदि मोजां जायोब्ला मोजां मोनोबा अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। बिदिबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोनाबो थ'दो आंजों लोगोसे मेलायाव। मेला नामा? मेलाथ' होनो आरो बाबा। दायो जोङो थांगासिनो नै थाबायनानै, खाथियावनो ना बारा गोजान नङा आरोना, ओंखायनो थाबायनानै थांसै आरोना। फिसालाफोरखौ फिलफिलि गाखोबावलायनोसै, थाबायबाबो मोनहैगौमोन आरो फिलफिलि गाखोबावलायनोसै जाहैबाय आरोना। आंनियानो माबा फिसालाया एकदम थाबायनो बाथारदों, ओमफ्राय मानसियाबो लोमजानाय नालाय ओंखायनो थाबायनो हाया। हेलो गाइस, हैप्पी हमजारी है सुलारी मेला में। इधर मेरा बेटा, अभी हम लोग पैदल जाना पड़ेगा। लगाकर नहीं इधर मेरे साथ इधर बैठना है साइड में। पकड़ना है उधर, पहले ट्रेन इधर पकड़ना है यार। थांगासिनो थाबायनानैबो मोनहैगौमोन। गासै फिर होआनो फिर जाथारो खोमा ने बेयाव। ओंखायनोथ' जोंबो दासो फार्स्ट टाइम फैदों आरो बिनियाव, बै मोनसेयावसो थाङोमोन जोङो। ओमफ्राय बेयाव फार्स्ट टाइम आरो दासो ना। नायहैनोसै र' माबायदि। आयौ माथो फिर नुहरथारबायलै। मोनफैबाय नै थिफुलानिफ्राय। फिर जाहैबाय नायदो नै। भलि गेलेबावदोंमोन लोगोफोरनो, बिराद फिर जायो बेयाव। जोंबो दिनैसो फैबायहाय बेयाव, एबारनियावसो आरो एबार बोसोरनियावसो फैबाय। जों ओइ मोनसेखौसो फारसेखौसो जाहैयोमोन आरो बेयाव फैफेराखैमोन।
जादों नै खैसो इदि दंमोन मा गारि 200 টাকা থার লই যা 200 টাকা এই 200 টাকা খেলগেলা করে 200 টাকা দে ভোট হই বলি नै गेलेनो बाबा हो रियान अरे तो लेजर लाइट नांगौ नो हा लेजर अच्छा ए गेलेनो बानो गेलेनो जो क्या बोला फायर नहीं करेगा तो मैं ये नहीं खेलेगा नंगा सुधा देखिए बहुत भीड़ है यहाँ पे सुलारी मेला में बहुत ज़्यादा भीड़ है इधर ये देखिए खिलौना भी बेच रहा है इधर भीड़ बिरादनो जेबो नायला खोमा गथ'फ्रा गेलेनो नागिरदों आरोना ओमफ्राय गैयानो गावसोर लुबैनाया बिदियाव बिदि लायाना दङनो माबा लेजार लाइट नांगौनो ओमफ्राय दंना बायखा गथ'फ्राथ' माबा मोनसेबाबो लुबैखागोन नालाय ना लोगोफोर उधर नहीं इयाव सोङो लेजार लाइटनो गथ'फोरनो नांगौनो दावराव जादों आरोना बच्चों के लिए यहाँ पे कुछ खिलौना ले रही है हम बच्चों को खिलौना चाहिए बोल रहा है ये देखिए ये लेजर लाइट ऐसे बोल रहा है बच्चा हरथारा आरोना बेखौनो 300 बिलायदों ओमफ्राय गथ'फोरनो नांथारगौ ओमफ्राय सासेयाबो लाबाय नै ना लेजार लाइटनो हाथ मिलायले बाबा ऊपर होगा मेरा नीचे होगा पागल दोनों भी ले लिया खिलौना लेजार लाइट ओंखायनो इसोरो दाम बिलाबायोनो आरो अरे भाई सब पता है ट्रेन ले लेबो आं लाबाय बाबानिखौ लाबाय आं ट्रेन ले सोबाय दा आंसो लाबाय सुबाय थादोल' सिर जागासिनो दङ आरो दा लाइदा मोनाहांबायानो ओंखि जुलाब फानदों आइना लांनासै जुलाबसो लांसै फैदो एसे लानानै थांसैहाय नै जुखामखौनो दोनो जुलाबसो लानोसै नै जोंबो लोगोफोर नेमखिबो एसे लांसै दे देखिए जुलाफी थोड़ा सा लेके जाएंगे हम
ज़्यादा खा नहीं सकती इसलिए मोनसे जानाय नायलाय गोथावबा गेस्रेम हा गोरा नों माबायदि जानाय नायनानैसो लांनांगौ ना जाजायो बारा गाज्रि नङा जुलाफिखौबो लानानै फैबाय जोङो बार बारहांबायानो मोनाहांबायबो फिर जाबाय थांसै जोङो दायो ओंखारबाय आरो नै फिर नांगौनि फिसालानो मोनसे लादो मोनसे लादो फिसालाया खुसेरखौसो बिदों खुगाखौ ना लोमजानायखाय माबादों खोमा जानो लुबैदों खोमा मोनसे लादो लाबाय नै गावसो लायो ठंडा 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 ओंखाम जानो हायाखै लोमजानायखाय ओमफ्राय बेखौबो खावनाय मोनाखै बाथि आरोना खावनाय मोना एसे जाबावदो नै बनखौ जाग्रोनाय होनबायना बिब' आंहा बिमा फिसा सावमिन जाबाय आरो मम' नोंनियाथ' बे मम'आनोसै थांनोसै जोङो दायो मोनाबाय नै दखानाव एसे माबा माबि जाबाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन मोनाबायना